खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। बिमा कामाख्या धामाव दिनै फुंनि 7:30 समाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मा कामाख्याखौ सिबिफैयो, खुलुमफैयो आरो दर्शन खालामफैयो। मख'नाया मोजांदि थांनाय 22 जुननिफ्राय लानानै 26 जुन खालारसिम अम्बुबासि मेलाया कामाख्या धामाव जादोंमोन। हिन्दु धोरोमारि आसार खान्थिजों बिमा कामाख्याखौ दर्शन खालामनानै सिबियो आरो खुलुमो आरो बावथाय होफैयो। Mama, बिमा कामाख्यानि धामाव एबा बिमा कामाख्या थानसालियाव गोबां सिबियारिया फुंनि समनिफ्रायनो होंगो दोंगो जाफैदों। লাখ লাখ ভক্ত সমাগত হোৱাৰ পিছত মন্দিৰৰ চৌহদ আদি পৰিষ্কাৰ পৰিচ্ছন্ন হৈ আছে। স্বচ্ছতাৰ দিশত খুব ভাল কাম হৈছে। মই আটাইকে প্ৰশাসন আৰু কামাখ্যা মন্দিৰৰ পৰিচালনাৰ সৈতে জড়িত দলৈ সমাজ আৰু সকলোকে মই ধন্যবাদ আৰু কৃতজ্ঞতা। अम्बुबासि मेलानि समाव आब्रुथि आरो साखोन सिखोन मोजाङैनो मोजां अम्बुबासि मेलाखौ खुंफुंलांनो हानायनि थाखाय गोजोननायबो जासियो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया।